बे बागाननि हाग्राया मा एसे थाब थाब बारायोब्रा बेबायदिबा बोरै गय बागाना जाखांनांगौ जाखो हैस समाबो जाबायथ' दिउटियाव थांनांसिगोन आंहा आयै साहा फुदुंदों नामा फुदुंदोंबा लाबोदो औ जावैसो साया जाबाय जिरायहैदो थां नै आं लांगासिनो दं दे जागोन आयै दे एसे थाब लाबोदो आंहा नै टाइमा लेट जालायलांसिगोनसो हा मानोथो एफा लेट जाखो जावैसोआलाय माथो गामाखारिलाय बेफोरबायदि जाफेरामोनलाय ओइ बे बारिनि हाग्राया दुजोबथारबायमोन ना बेखौनो एवबायबायनानैनो टाइमासो लेट जालायलांबाय आंहा मालाबा मालाबा बिदिनो जायो जावैसो साया लोंदो हनै बिदिनो हाखु दाखुजोंनो बावग्रासो जालायलांबाय आयै आंबो ए मालाबानो ओंखारबायबो नोङो मालाबानोसो होनदों आंना दिनै टाइमासो लेट जालायलांबाय ओमफ्राय ओंखामा संबाय आं दिनै लेट जानानै सिखारदों मोदोम सानाय मोननानै आं नोंखौसो संगोन नंदोंमोन आइ दे जाबाय बेखौनो रायलायबाय थायो नामा आं दा केन्टिनाव जाबोनोसै सरि दे थोद जाम्बि नोंहालाय मानो सरि जालाबायखो आंलाय नोंखौ अनखायोना न' बे फैसाखौ लाखि आइयाबो दाख्लैनिफ्रायनो ना बेदर मोजाङै मोनजायाखै दा बाजाराव लायनानै जाफैलायदो आं दा मोनायाव डिउटि जोबनानै फैनानै जाफैनोसै हा मानो बेदर मोनजायाखै जाखो सामफ्रामबो माथो बेदर फिसाखौनो जागासिनोलाय दे आयै जेबो नङा ओमफ्राय माइनाव आं डिउटियाव थांसै दे थांदो माबा गरम मोनथारबायहां गिसिबा बोरो नै बिराद गरम एसे फिसा फिसा गोदादे आदै ओइ गिदिर गिदिरखौ जानो बायो दे जागोन 500 मोन ने न' औ 500ल' नै आइ बेदरा सुदो हा मा बेदर लाबोखो आइ दा संबानो नुखागोन ना बेखौलाय आं ड्रेस सोलायनोसै गरम मोनजोब्बाय आङो दे गानस्लायहैदो औ आं संनाया बिराद गोथाव जादों ना आयै औ आइ गोथाव जादों दे जा दे जादो नोंबो आं न'नि गोजाबासो जि गोसो होनानै संनो मोजां मोनो आलासिफोर फैबाथाय खुरलाय संलाय सुलाय डाबल डाबल बाथारो आङो जादो बिदि नङा आइ मालायजोंबाबो न'निजोंबाबो आखल आखुखौ मोजां मिलायनानै जानांगौ आइ होमबासो बयबो मोजां मोनो आरो बयबो अनो है सिरिथा आंलाय गोदै सिख्लानिफ्रायनो बिदिनोखाना नों मालायनि न'खर बारबाय आइ दा नों जोंनि न'खरनि नंलिया नोंनि फिसायनियासो नोंनि न'खर नोंखौ जाबायदि अनो नोंनि बिखुनजोआ नोंखौ अननानैनो माइनाव नाम दोनलायबाय आइ नों मानो बिदि आइ नों सिरि थानो हाला नामा नोंसोरबो फरेस्टनि रुलखौ मानियाखिसैब्रा दंफां खावबाय दा मा खालामबावनो दे
देलै सार एसे अनदोब्रा बर'जों बर' 20,000सो लादो थोद फाग्लाफोर आं सरकारनिसो संख्रि जायो पाब्लिकनि जाया गुबुना गाज्रि खामानि मावब्लाबो आं बेबायदि हानाय नङा जुदि आंनि साख्रिया थाङोब्ला देलै सार अनदो बर'जों बर' 30,000खौनो लादो नांगौबा बे बर'जों बर' सोदोबखौ दाबुंथारसैलै आं खोनासंनोनो बाबाय आंबो आयेनजोंसो थांग्रा मानसि सिगाङाव नोंसोर सानै हयै मावाखिसै देलै सार बर'जों बर' अनलायलायदो खनसे दे 40,000खौनो लादो आं बिदि हायालै नोंसोर मोनसे खामानि मावदो फरेस्ट अफिसाव थांनानै अफिसारजों रायलायहैदो नङाबा नोंसोरो फासिसिगोन दे होमबालाय नों बख'वाबालाय जों फरेस्ट अफिसावनो थांसै जुदि बावबो जायाबा उनावबा बांसिनसो मावगोन जों थ' साला सिगाङाव सानै हयै मावाखिसै दासो बुजिदों हा जावैसोआलाय मानो दाबो सौफैदिया गामाखालि थाब सौफैथारोमोन हा मानो एफा गोबाव जाखो जायो बेना बेबायदिनो मालाबा लेट सफैयो मालाबा थाब सफैयो डिउटियानो माबायदिथाय ओंखामफोरखौबा जाखोना जादिया बेबा उखैथारबाय बे दाबो फैयासै जेबो मिथिया गावनि ओंखाम उखैनायफोरखौनो एकदम मानसियानो थान्दाथार नांलायनोबो रोङा मानोबो रोङा मानसियानो ओइलाय सफैबायानो आइमोनावथ' बाहेरायाव जिरायबाय थाखो कारेन्टबो गैया जावैसो गरमथार ओंखायनो बाहेरायाव जिरायदों जों कारेन्टआबो थाथेरा आरो रिसार्जआबो थाब थाब जोबथारो इनभार्टार लानो थिनखाबाय बेखौबो लाया दानाबा गरमाव सहायनांदों हामा आइ बिदि बुंनो लासैनो जाजोबगोन ना जागोनलै र' फैगौ सप्तायाव लाथारनोसै आं इनभार्टारबो लानोसै एसिबो लानोसै जावैसोआ ओंखाम जाबाखैमोनदां जाबोनाय जायासै आइ साल' लोंबोबाय आं दे होमबालाय खुरनानै लायनोसै आं सिङावबो जि गरमथार न' सिङाव जानो ना बाहेरायाव जानो ओइ सिङाव जालालै बहायनो जानोसै गरमा हाथारला दे। आं ड्रेस सोलायनोसै जादो जानांगौ दहाय फैला साननानै बेदरखौ बुरजा बुरजा जाबाय दा नोंनि बाहागा एसेल' थाबाय दे जावैसो जासाबदो जाखांबाय दहायनो देलै जेबो नङा न'खौनो माला लुनो हाबावगोनथाय बाथरुमबो गैया लेट्रिनबो बानायनो हायाखै दाबो दे जागोन आइ माखौ सिन्था खालामदों लासै लासै बानायगोन ना हा मानो हाखु दाखु एसेबां माबानांगौ जाखो नोंलाय माबा गामियाबो गोदान नालाय माबा हाग्रा बारिसो मोनलाय लांबाय आं आइ टावाराबो नाङा ए नांबायहाय हेल' हेल' फिसा फुलेन नों माब्रै दङ आं मोजाङैनो दं आयै नोंसोरलाय जोंबो मोजाङैनो दङ फिसा माइ खामला हाहोदोंमोन फैसा एसे नांदेरगौमोन माइनाव बिमा आइ दंफैयो सानब्रै जाफैबाय आं डिउटियाव थांनो हाखु दाखु जाथारबाय आं गाबोन सोना हरनोसै मा जामाइजो फैदों जामाइजोखौ नुयैया गोबाव जाथारबाय आरो आइ माइनावखौबो नुयैया गोबावथारसै दायो थांसै नामा आफा दे फैदो होमबालाय आंखौ लोगो मोननाय नंला दा माबा मोनसे जागोन बे औ दे जागोन आफा नों थायाबाबो जागोन माबा बिहामजो माइनावआबो दंखायो
जामाइजोबोथ' दंखायो। दे आइ होमबालाय आं थांसै। आं थांसै माइनाव। आरो आइ दा जोंनि आइ फैनो नागिरदों नोंखौ फैदों होननानै मिथिनायखाय मालाय बिहामजो माइनावखौबो नायनो लुबैथारदोंनो। जामाइजो फैगोन होमबाथ' बिराद मोजां जाथारबाय। आं गोसोखांगासिनो खामोन जामाइजोनाव थांनो। ए नंगौ नामा आइ? ए आइ फैनो नागिरदों? औ औ। नै माइनाव बेयाव 2,000 रां दं। दा आइ फैबा माबा माबि खरस लायनानै जाहोफैदो। दे थाब फै। औ दे। नै जाग्राया। हा मानो जौ लाबोलायनांगौ जाखो जामाइजो? हा एफा खस्थ' लाबोबाय हा गोजाफोरखौनो लायनानै लोंजागौमोन ना जामाइजो। दे जेबो नङा जामाइजो, बे खेबसेल'सो लाबोदों आङो। न'आव मावनाय नामा जामाइजो? गोसाथार जौआ मोजांथार एखे गोदै मोनलायलायो। औ जामाइजो न'आव मावनायसो। आं मालाय मावनायखौ लोंनो बायोहाय, बायनायफोरखौ थावनायखौनो मोनथारा। न'आव मावनानै लोंबा गोथाव गोदै जाथारो। ओमफ्राय जामाइजो बियाइखौलाय मानोथो लाबोफायाखै? लाबोफाबानो जायोमोन। बियाइखौबो गोबावथारसैमोन नुयिया, लोगो मोनलायगौमोन दा ज'नो। माइ हाग्राफोर खामलाफोर दङ, नङाबा फैफाथारगौमोन बियो। सोलाबथाराना नायबाय थानांगौ। बेबो नंगौ। देनां माइ हाखांबा जोंनाव ज' थांलायलायदो जामाइजो, बियाइखौबो लांफा। थांनोल' नङा जामाइजो, एबार थांथारगोन जोङो ज' ज'नो गारि लालायनानै ग्रोम ग्रोमनो। आलासिखौनो गोगोम जानानै फैगोन जोङो। बाजै बाजै, ए नै दावदैया। दे थांसै। बेदरा गोथाव जाथारदोंमोनहाय जामाइजो। जामाइजो दसे जिरायथ' दे। दे फिसाजोआ मा मा संखो एसे नायनानै फैनां। नायदो। आं एसे नायनि। दे। नै आइ, नों बेदरखौ गोदान लायहोआखै नामा? मैयानि बासिखौसो होखो ना माखो नोंलाय? औ बेदरा बासियाबाबो मोनामाखैमोनथ', बेखायनो आं गोदान लायासैना, बेखौनो होबाय आङो। नै आइ, हामा आलासिखौ बेबायदि बेदर बासि जाहोनो। दा जामाइजोआ मा सानबावनांगौ बेलाय बिदि जाहोनानै? माथो जानांगौ जाखो? है थाथों, मा सानो सानथों, मिन्थिया आं जेबो। हाजारबाबो नोंनिसो बिखुनजो आइ, बेबायदि खालामनो हामा। थेवबाबो बेथ' आंनि जोनोमगिरि बिमा नङाना, जोनोमगिरि बिमा असेयाथ' नोंसो। बेथ' नोंनि बिखुनजोसोना आइ, बिखुनजो माने गावनि आंगो बिमा। थेवब्लाबो हा ओंखामजोंलाय माथो माथो ओंख्रि संखो आइ? दालि दङ, दावदैबो रुबाय, मैथा बाथोनबो दं आरो। बेदराबो दंखायोमोन नालाय ओंखायनो लायहैयासै आं। सफैबाय आफा। औ सफैबाय आइ। ओमफ्राय मा मा मोनजाखो? जानायखौलाय माथो बुंनो, बेदराबो एसे मोनामदों, जानोनो हाथ्रासां आफा। मा बेदर गेसाव? मा बेदरमोन बिलाय? अमा बेदर? बेथ' मैयानि बासियासो, बेखौनो होफैयाखैथ'। बोरो बोरो आइ, माबायदि बेदर गेसाव बे?
सिरि था आफा दावराव दा खालाम दे जालायदो ओंखामा दे जामाइजो जादो दे दे जागोन जामाइजो दे जामाइजो थाथ'दो दे जामाइजो दे आं फिसालाजों ससे थांफानोसै दे थांफादो थाथ'बाय औ दे ओमफ्राय खुलुमहरला फैदो आयै आइ नों बिदि खालामनाङामोन आं लाजिबाय नोंनि बिमा होननानै लानो आंथ' नोंखौ बिदि फोरोङाखैमोन ना मानसिखौ नासयनो आखल गाज्रि दिन्थिनो देनां गथ' मोनबासो बुजिगोन नोङो बै समाव नोंखौ सोर जोथोन लागोन नोंनि बिखुनजो आरो नोंनि फिसाय नङाबा खि हासुदैखौ सोर सुगोन नोंनि नोंखुनजो नङाबा आरो नोंनि फिसाय सुवाबा जामाइजोआ दिनै नोंखौ माइनाव नाम दोनलायदोंमोन नाथाय नोङो मा खालामखो माइनाव गुनखौनो लाखिनो रोङासै नोङो जावैसो फुलायना दे बेसे मोजां बे बुहुमाव नागिरबा मोननाय नङा नोङो बेबायदि फिसायखौ आंबो थाला नोंनाव थांसै आङो जामाइजोआ दिनै नोंखौ माइनाव नाम दोनलायदोंमोन नाथाय नोङो मा खालामखो माइनाव गुनखौनो लाखिनो रोङासै नोङो माइनाव गुनखौनो लाखिनो रोङासै नोङो जावैसो फुलिना दे बेसेबां मोजां बे बुहुमाव बेबायदि नागिरना मोननाय नङा नोङो गथ' मोनबासो बुजिगोन नोङो गथ' मोनबासो बुजिगोन नोङो गथ' मोनबासो बुजिगोन नोङो माइनाव गुनखौनो लाखिनो रोङासै नोङो माइनाव गुनखौनो लाखिनो रोङासै नोङो आं जि बुजिनांगौ बुजिखाबाय आयै आं दिनैनिफ्राय बिदि गोरोन्थि मावला आयै आं बेबायदि मानसिफोरखौ गाज्रि नोजोरजों नायला रावखौबो आं गासिखौबो समान सानजोबसै आयै मानसिनि आखलानो मानसिखौ जायो नोंनि आखला निमाहा होथाव नङा आंखौ निमाहा होदो आयै आं दिनैनिफ्राय बिदि मावथारला आं सासे गुन गोनां बिहामजो जासिगोन आयै बिहामजो माइनाव थफिनदो आयै न'आव थ'दो दे आइ बिदिब्लालाय आं साननैसोल' थानो हागोन आइ बारा गोबाव थानो हानाय नङा थ'दो आइ